Hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। मैया दाखालि आङो कमिउनिटि टेबाव मोनसे पस्ट होदोंमोन जे आं इउटुबाव फैला, आंनि इउटुबखौ नांला, सोरनोबा नांगौबा प्लिज कन्टेक्ट मी, आं चेनेलखौ ओरैनो होगोन। मोनसे बेबायदि पस्ट होदोंमोन न गाइस। बेसिकेलि गाइस, नोंथांमोना साबैसे आंखौ रेसपन्स होयो? साबैसेया आं इउटुबनिफ्राय जानगारबा साबैसेया माबायदि रिएक्शन खालामो? जास्ट बेखौ मोन्थिनो थाखाय आं बे पस्टखौ होदोंमोन। गिबियावनो आङो निमाहा बिबाय। बे चेनेलखौ आं रावनोबो होआ आरोना, साफा सानै आगैमोना बिहरदोंमोन, बिदिबालाय आब' आंनो हरदो होननानै। स' आगैमोन आं बे चेनेलखौ रावनोबो होआ। मालाबा बिदिनो जायो न, सापर्ट मोनाबा मालाबा नार्भास जायो। स' मानसिनि जिउआथ' सानसे सुखु सानसे दुखु, मालाबा डिप्रेसनाव गोलैगोन, बेनो आरोना। खिन्थु लोगोसे कन्ट्रल केपासिटिया थानांगोन, नङा होनबा? नाजानांगोन। बहाथो जों साधारनावनो बहाथो जों इजिलि गोदै फिथाइखौ मोनजाफेरदो, नङा होनबा? स' बिनि थाखाय हार्ड वर्क नांगौ जायो, बिनि थाखाय कन्ट्रल केपासिटि नांगौ जायो, बिनि थाखाय जोङो धैर्य पेशेन्ट नांगौ जायो। होमबासो जों जिउआव दावगालांनो हागोन। धैर्य थाबा जिउआव दावगानाया बहुत हेल्प खालामो दे। धैर्यआ खिन्थु जिउआव दावगानायाव बिराद मदद खालामो। बे मोनसे क्वालिटि बुंनो थाङोबा आरोना, मोनसे बे हिउमेननि क्वालिटि धैर्यआ बयनावबो थाया, धैर्यनि केपासिटिया आरो। ओमफ्राय बिखेखय आं बुंनोसै, माने नोंथांमोननिफ्राय जुदि अननाय सापर्ट मोनोबा माने गोसोआ इन्सपायार जासिननानै जे नोंथांमोननि थाखाय, जिहेतु आं दा इउटुबाव दादि आङो समय दिहुनदो जास्ट नोंथांमोननि थाखाय। दादि आं बुंगासिनो बेयावबोथ' टाइम दिहुननो गोनां जादों ना आङो भिडिअ शुट खालामनो थाखाय। बे टाइमखौ आं मानो दिहुनदो? जास्ट नोंथांमोननि थाखाय। आं माबा मोनसे नोंथांमोनखौ आंनिफ्राय माबा मोनसे फिसा नलेजबाबो होनो हायो, जाहाथे आं बेखौ आसा खालामनानै आं नोंथांमोननो भिडिअ बनायो। स' नोंथांमोना जुदि सापर्ट होलाङोबा, नोंथांमोना अननाय जासियोबा, आं बिदिनो आरो नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोनो इन्सपायार। मोनफ्रोमबो प्लेटफर्माव जोंनो सापर्ट नांगौ जायो। सापर्ट गैयाबा जोंनो जिउआव दावगानायाव ल'। जेब्ला सापर्ट होगोन, जेब्ला इन्सपायार खालामगोन, अब्ला जों जोंनि नलेजखौ, जों जोंनि रोंगौथिखौ प्रभाइड खालामनोबो गाहाम मोनो एबा मोजां मोनो आरोना। स' नोंथांमोना सापर्ट होलांबाय था। बिदिनो आरोना, नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो आं दिनै आंनि मोनसे हबि आरोना एक्चुअलि इउटुबा बुंनो थाङोबा। आरो जुदि नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट होसिनोबा, आं नोंथांमोननि थाखाय हाजासे मोजां भिडिअ लाबोनो, आंनिथिंनिफ्राय मोजां भिडिअ लाबोनो आङो नाजागोन। बांद्राय आं इन्टारटेनमेन्ट बा आं कमेडि भिडिअ बनायनो रोङा दे आं एक्चुअलि गाइस। आंना ब्लगफोराबो नर्मेलि जायो आरोना, सिदा सादा। आं कमेडिबो खालामनो रोङा। बयनावबो कमेडिनि बा एसे इन्टारटेनमेन्ट खालामनाय नलेजाबो बयनावबो थाङाना। स' बयनिबो मानसिनियाव बयबो गुना थाया। सोरबा इन्टारटेनमेन्ट खालामनो रोङो, सोरबा बिराद कमेडि खालामनो रोङो, बेबो मोनसे बेनि गुन, नङा होनबा? स' दा आं बेसिकेलि आङो ब्लग सग भिडिअ बनायबोला आंना डाइरेक्ट सिदा जायो आरोना, इन्टारटेनमेन्ट खालामनो रोङा। ओंखायनो सागे नोंथांमोना बर मोनोदां आरोना। ओमफ्राय खिन्थु आं हानायसेबां आं नोंथांमोनखौ आंनि भिडिअनिफ्राय माबा मोनसे फिसा नलेजबाबो होनो सानो, बा माबा मोनसे फिसा मेसेजबाबो होनो सानो आरोना। स' नोंथांमोना सापर्ट होलांबाय था। नोंथांमोननि अननायखौल' नांगौ आंनो। जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट होलाङो, अननाय जासियो, आं नोंथांमोननि थाखाय खस्थ' खालामनानैबाबो आं नोंथांमोनखौ इन्टारटेनमेन्ट खालामनो हायाबाबो आंनि एक्सपिरियेन्सजों जाहाथे आं नोंथांमोनखौ माबा मोनसेबाबो फिसा नलेज होनो नाजागोन आरो। स' नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय बिनि थाखाय गिबियावनो थेंक इउ स' माच आंनि आंगो साबस्क्राइबारफोर, आंनि बिनानाव बा बिफंमोन, जायबा आंखौ मेसेज हरनानै अननाय जासिहरदों। नाङा आब', नों इउटुबनिफ्राय गोजान जानाङा, जों नायगोन आब', रावबो नायाबाबो, बेफोरबायदि आंखौ इन्सपायार खालामहरदो आरोना। जायनि थाखाय टटकानाथे आंनि माने माइन्डआ चेन्ज जानानै आङो जे नङा आङो सापर्ट होबाबो होआबाबो आङो हानायसेबां आं नोंथांमोननो सासे सानैखौबाबो आं आंनि भिडिअनि लिटिल जाहाथे माबा मोनसे मेसेजबाबो होनो हायो, बा माबा मोनसे आं नोंथांमोननो माबा मोनसे आंनिथिंनिफ्राय आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय माबा मोनसे नलेज होनो हायो होननानै आं सानबाय आरोना। जे नोंथांमोना इमान सानै साथामनि अननायानो आंनि माइन्डखौ चेन्ज खालामहोबाय आरोना। जे आब' नों नाङा, माबा नाङा, जे नों इउटुबार जानो सानदो दा, साक्सेस जागोन नोङो, नाजाबाय था, माबा जा, बेफोरबायदि आंनो मोजां कमेन्ट हरनानै आंखौ इन्सपायार खालामहरदो आरोना। बिनि थाखाय थेंक इउ स' माच फंबायमोन एबा बिनानावमोन आरोना।
बिखेखौथ' आंखौ फंबाय मोना हरदों आरो बिनानाव जानाय मोना हरदों आरोना ओमफ्राय सासे आगैया ओमफ्राय कमेन्ट हरदों आरोना आब' थाथो दोनथो फिउचाराव नोंनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनांगौ होननानै ओमफ्राय गुड आइडिया आरोना आगै मोनसे इउटुबा मोनसे बेबायदि प्लेटफर्म आरोना जायाव नोंनि जिउआव जानाय जाथाय बा डेलि लाइफखौ नों माने खालामनो हायो आगोलनि दिनाव जोङो डायरि लिरनानै जोङो जिउआव मा जाथाय जाबोदो जिउआव मा खालामदो बेसे डेटआव जोङो मा खालामदोंमोन बेसे डेटआव बेसे माबायाव माबायदि जादोंमोन बेफोरखौ जोङो माबाबाय आरोना स' गाइस अखासो हालायबाय स' खोनानायबो नङा अखा हाबा एसे डिस्टार्ब जायो ना भिडिअ बानायनो स' गाइस नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था अननाय जासि माने आं नोंथांमोननि गेजेराव आङो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन स' गाइस दिनैनि भिडिअ बेसेनोसै गोजोन्थों बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ